गिबि गिबियावनो थुंगा 12थि नाग्रिजुलि रंजालि बैसागु फोरबो बे खुंथाय आफादनि मासिगिरि महरै रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम जोंनि गाहाम हामलायनाय बावहरनाय जाबाय। नोंथांमोननि रादाब सुलुंजों बेखौनो फोरमायनो नागिरदों जे जोङो नाग्रिजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो नाग्रिजुलि दखरा हारिमु आफाद बेजों खुंजानो गोनां थांनाय 15 मेआव खुंफुंजानो गोनां जे बोथोरनि थाखाय बे हाबाफारिखौ दोनथ'नाय जादोंमोन। दायो जोङो बे हाबाफारि एखे हाबाफारिखौनो फिन फैगौ 27 मे 2022 इं मायथाइ शुक्रबार खालि जों फुंनि 9 रिंगानिफ्रायनो हाबाफारिखौ खुंफुंनो नागिरदों। दा बेखायनो जोङो नोंथांमोननि रादाब सुलुंनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि नाग्रिजुलि ओनसोलनि आरो तामुलपुर ओनसोलनि तामुलपुर जिल्ला ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोनखौ फोरमायहरनो नागिरदों। जोङो गोबां गाहाम हाबाफारि लानाय जादों। बैसागो गेवलां बैसागु मोसानायजों लोगोसे मोनाबिलि हारिमु आयदाबो लादों। बेयाव नोंथांमोनखौ गासैखौबो रायजो राजा नोंथांमोनखौ बाहागो लाफैनो थाखाय बा बै हाबाफारिखौ नायफैनो थाखाय गासै रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायबाय। गेवलां बैसागो बेखेवगिरि महरै जोङो जोंनि तामुलपुर 28 नं समस्तिनि जों MLA बिथां जलेन दैमारि सारखौ जों हांख्रायदों बेखेवगिरि महरै, आरो बिथाङाबो खोथा होदों बेखेवफैगोन होननानै। दा बेखायनो नोंथांमोनखौ जोंनि ओनसोलनि गासिबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ लोगोसे गुबुनारि जोंनि ओनसोलाव थानाय जेसेबां दङ रायजो राजा नोंथांमोनखौ जोङो नैबे रादाब सुलुंनि गेजेरजों बे हाबाफारिखालि गेवलां बैसागो मोसानाय बेखौ नायफैयो, बेयाव मदद होफैयो खावलायबाय। आरो लोगोसे मोनाबिलि हारिमु आयदा बेयाव जोङो देंखोगिरि महरै जोंनि बर'नि मुंदांखा मेथाइ खनगिरि बिग्राय ब्रह्म सारखौ हांख्रायदों। आरो लोगोसे रेडिअ आर्टिस्ट मोनसे समनि बिपिन बर' बिथांखौबो हांख्रायदों। आरो लोगोसे जोंनि फंबाय मुंदांखा देंखोगिरि दुलाराय बर' फरायसा आफादजों सायख'जानाय सेथि बान्था मोनगिरि देंखो मुंसोनि थामाव सेथि बान्था मोनगिरि अनसुमा स्वर्गियारि बिथां फंबायखौबो जोङो हांख्रायदों बे मोनाबिलि हारिमु आयदायाव। आरो बे मोनाबिलि हारिमु आयदाखौ जोङो बेखेवनानै होगोन जोंनि BTRनि EM ट्रान्सपर्ट आयदानि बिफाननि EM बिथां रनेन्द्र नार्जारि EM बिथां सारा बेखेवनानै होगोन। ओंखायनो मोनाबिलि हारिमु आयदाखौ नायफैनो थाखाय बाहागो लाफैनो थाखाय बेयाव रंजाफैनो थाखाय जोङो जोंनि ओनसोलनि नाग्रिजुलि ओनसोलनि गासै बर' रायजो राजाजों लोगोसे गुबुनारि जोंनि जेसेबां धर्मावलम्बी बिथांमोन दङ बिथांमोनखौ जोङो हारि हारिसा गासैखौबो बे मोनाबिलि हारिमु आयदायाव बाहागो लाफैनो थाखाय खावलायबाय। नाग्रिजुलि रंजालि बैसागु फोरबोनि खुंथाय आफादनि आफादगिरि महरै मासिगिरि महरै आङो गासै रायजो राजाखौ बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय गासै रायजो राजाखौ आङो फिन जोंनि रादाब सुलुंनि गेजेरजों फोसावनानै आङो बेखौनो फोरमायनाय जाबाय। गोजोन्थों।